जोबोद दुखुनांथाव मोनसे जाथाय जाना फैलायबाय लोगोफोर। सासे गथ'आ बिमा बिफा गैया, बियो स्टेसन थाबाय थायो, गिदिंबाय थायो। बिखौ गाज्रि नोजोरजों नायनानै सासे सेंग्राया माने मुस्लिमा बेखौ लानानै थांखारदों होननाय खोनादों। लाना थांदों गारियाव, लाना थांनानै बेफोरबायदिनो ग्लास सास मारिनानै बिखौ गारियाव रड दङमोननो, बे रडदो बुदों, बुनानै दुब्लिथिं गारना गालांदों। दा गथ'आ जोबोद सिरियास। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबा बुजि मोनगोन मा जाथाय जानाय, बोरै जानाय। नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ फुल नायजोब। आं होगासिनो भिडिअखौ एसे ब्लार खालामना होनाय जाबाय, नोंथांमोना नायगिरना लाबासो बुजि मोनगोन। दे नायगिरना लाग्रोलाय। खुलुमबाय लोगोफोर, जोबोद मोनसे दुखुनांथाव जाथाय। थाम्बनेइलाव नुदों, आङो भिडिअखौ होगासिनो, नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय। दा सासे गथ'आ बिमा बिफा गैया, गोदाव सोराव लामा सामा गिदिंबाय थायो। दा बिखौ सोरबा गारि ड्राइभारा नुदोंमोननो, गारि ड्राइभारा नुना लांबाय। खोनानाय बायदिब्ला मुस्लिम होनना बुंनाय खोनादों बे हौवाखौ, सेंग्राखौ। दा बुंनाय बायदिब्लाथ' नोंथांमोना नुनाय बायदिब्ला, दा नुगोन भिडिअ नायलां, सासे गथ'आ दुब्लि बारियाव गोलैना दोङो। थिग गोलैनायखौ जोङो नुदों। दा जोंनि बर'फोरबा जानांगौ बाय हेल्प खालामगौमोन, बाय नायगौमोन। खिन्थु नोंसोरो फायराव जाग्राफोरा बाय गुबुन जाथि जाहैबाय नालाय। गथ'आ गोलैनानै दोङो दुब्लियाव, रडदो बुदोंनो। दे आं फार्स्टआवनो बुंखाबाय, रडदो माथायाव बुदोंनो, माने लिंना लांदोंनो गारियाव, फाय उमुगाव थांनि माबायाव थांनि होननानै। बे गथ'आ आलाय सिलाय बिमा गैयानो, माने रडदो माथायाव बुदोंनो, बुनानै माने थैदो लाबदो दुब्लियाव गारना दोनदो। गथ'आ थैयाखै, थैनाया आंनो सासे हरदों, अंकुर दासआ हरदों आंनो भिडिअखौ। माने बेखौ आङो बुंदोंमोन हस्पिटालाव लाना थांब्लानोथ' जायो, पुलिसफोरखौ लिंनानै होननानै बुंदों आङो माबाफोराव। ओमफ्राय बुंदों ब्रादार लाना थांखाबाय होनना बुंदों। आंनि बायदिब्लाथ' बिसोरो भिडिअ खालामनायखौसो गोदोर खालामदों। बिसोरो गथ'खौ हमनानै हस्पिटालसिम लाना थांग्रोबा मा जायोमोन? दा भिडिअ खालामनायखौसो गोदोर खालामदो। आजिखालि ससियेल मिडियाआव मा बुंबावगोन, माबा मोनसे जाथाय जायोब्ला, खिनाय हासुनायब्लाबो नोङो मबाइल लानानै खारलांनाय जाबाय भिडिअ बानायनो थाखाय। दा बेफोरबायदिनो बे गथ'खौथ' दा बेफोरखौ बाद दोन, बे खिनाय हासुनायखौ बाद दोन, बे गथ'आ माबा मोनसे जाथाय जादों। दा बेखौथ' इमिडियेटलि नोङो मेडिकेलाव लाना खारनांगौमोन ना। बेखौ मानो नायबाय थाखो? मा जाथाय जादों, मा जाथाय जायाखै बेखौ बिसोर नुगोन ना नुवाखै? दुब्लियाव गथ' खासे गोलैनानै दोङो, थैगोन ना थांगोन बेखौ मिन्थियाखै बिसोरो। जों बायदिब्ला जों बेफोरबायदि जाथायखौ जों नुनांगौमोन, जों दानो लाना खारलांगौमोन। जोंनाव थाखा फैसा गैयाबाबो जोंनाव अननाय दोङो, बुजिबायना? जोंनाव थाखा फैसा गैयाबाबो जों मानसिखौ हेल्प खालामनायाव मोजां खालामो, मानसिखौ हेल्प खालामनायाव जों सापर्ट दोङो। बिदि नङा जे मानसिया दुब्लियाव गोलैना जोङो थैना थाथों, बिदि नङा। नोंनि बिनानावबाबो, नोंनि बिब'बाबो जागोन, गुबुननिनो बिनानाव, सोरबा गुबुननिनो बिब'बाबो, नों गावनि आंगोनि साननानै सोरखौबा हेल्प खालामनाया नोंनि गेदेर बान्था। इसोरा नोंखौ बान्था होगोन। मानसिया बान्था होनो हायाब्लाबो इसोरा नोंनो सानसे समाव बान्था होगोन। बेनिखायनो रावखौबो मुगैनांगौ खोथा गैया, आरो धोरोमखौ लानानै मुगैनाङा। बे जोंनि बर' नङाब्लाबो, हारसाबाबो बांगालबाबो जुदि नों दुब्लियाव गोलैनानै दोङोब्ला बेखौ नों एसे हेल्प खालाम। खोनादोंना? बुजिबाय? दा जोंथ' बर'फोरा बुजिगोन, दा गुबुन हारिया बुजि मोनालै बेफोरबायदि बाथ्राखौ। बेनिखायनो आङो नैबे गुबुन हारिसो, हारसा मानसिसो, दा बिसोरो मेडिकेलाव लाङाखै, गोलैना दोङो गथ'आ। आङो भिडिअखौ मोजाङै होग्रोनोसै, नोंथांमोना नायग्रा ला फार्स्टआवनो। खिन्थु एसे ब्लार खालामना होनाय जागोन, मानो होनब्ला लोगोफोर बिराद गाज्रि दै, इउटुबा दानो डिलिट खालामगोन भिडिअ, बेनिखायनो नायग्रा ला। बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय, जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो, भिडिअखौ शेयार खालाम 100%। অলপ বজাতো ঘৰ বাৰী নাই যদি সেনেকা কৰি এনে এইটো চামথিঙতে লৈ আনিলা। কিজানি ভাবিছিল সি নদীৰ পাৰে চাৰে ক'ৰবাত ল'ব, তাক গম পালি। সি কিজানি স্বীকাৰ কৰা নাই, তেতিয়া বোলে তাক বোলে মুখত টিপি ধৰিলা, টিপি ধৰোঁতে মানে থাপৰ দুটা মাৰিলা। মাৰি দিয়াৰ পিছত ৰদ এটা গাড়ীত থাকে না, অটো নিচিনাই বোলে গাড়ীটো, সেইটোৰ ভিতৰতে বোলে ছাট ছাটকে নহ'লে সেই মাথাত যেতিয়া মাৰে দি বোলে জাপ মাৰি দিয়ে, জাপ মাৰি দিয়া এতিয়াও জেগা একে দেখা। তাৰ কথা মতে ক'ত পেলাইছে বুলি কৈছো, নহয় নহয় ক'ত পেলাইছে নাজানো। কেনেকে গম পাব? জানো এটা কৰিছে না
মার নাম করতে আছে বাপের নাম হরেন্দ্র বলে বাপের নাম হরেন্দ্র সরকার মার নাম গোলাপী সরকার এটা বাইদুর নাম কইছে পিঙ্কি বলে বাড়ি নাই আবার বেশি তলে থাকে বলে মাই নিয়ে নিয়ে যারাইবো আছে কেরালা আছে বেলেগ খাই বলে জাপ মাৰি দিছে পানীখিনি খাই দে বাচি আছে তোনটাই তথাপিতো নিজে খোৱা নাই খা অকণমান বহি ল মাথা চাথা নালাগিবি ঐ নালাগিবি নহয় এতিয়া আমি উঠাই সিহঁতৰ ঘৰত দিম বুলি ভাবিছোঁ আৰু চিন্তা কৰি চাচোন নাক চাৰিয়া ভাঙি গৈছে এইটো বস্তুটো চাচোন নাকটো ভাঙি গৈছে পানী খাব বিচাৰি আছে পানী নাকটো ভাঙি গৈছে বুজিছ নাকটো ভাঙি গৈছে দিব পানী নহয় এতিয়া খুজি থাকোঁতে দে পানীখিনি খা মা বেয়া লাগে ন চবৰে এটা হেৰি দেচোন পানীখিনি খা চকুৱে মুখে অকণমান পানী মাৰি লচোন ভাল পাবি দে নাই নাই পানী দিব নালাগে এয়া পানী ওলাই আহিছে নাকত হেৰি হৈছে যে আৰু নিদিব নালাগে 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 বোলে নালাগে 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 বোলে দে আহিব দিয়ক এই মাথাত মাৰা কাৰণে এইটো হিজাব গিলাচত দি খাব পাইছে না নাই হেনে উঠিবা নোৱাৰে নোৱাৰে উঠাই দিব উঠিবা লাহে লাহে পিছফালেও কিবা হৈ আছে হ'ব হাতত দিলে কি খাব পাৰিবা হাতত দিবা মাৰিছো যে চাগে বলে কৈছে দান খালি ঘৰ চাগে বাইকের দিয়ার বাইকের দিয়ার বাড়ি হলো শেখে গৈছে দান খালি আর বাড়ি এখানে পার্কেতে থাকে বুড়া গম নাপা তই না হুলস্থুল হোৱা নাই ৰাতিপুৱা মানুহবিলাকে কৈছে পিছত আমিহে আহিছো বস্তা এটাকে পাই পেলাই দিয়া अब्ला भिडिअखौ नुखाबाय दा बुंनो थांनाया बेनो जोबोद दुखुनांथाव खोनाबाय आंनो खबर हरदों बिथाङा आंनो शेयार खालामनो सासे हारसाया माने मेडिकेलावहाय लाना थांदों होनना बुंदों ओमफ्राय आं खबरखौ मोनासै जे बियो थांखोना थैखो माने बिराद दुरबल थै गदों नालाय दा बुंनो थाङोब्ला एसे हेल्प खालामनाया मोजां नङा होनबा लोगोफोर रायजो राजाफोरा एसे नायनांगौमोन बिमा बिफा गैया स्टेसन थायो गथ'आबो एसे सालु नालाय गथ'आबो एसे सालुनो माने सोरबा लिंब्लानो माने थांफालाबायग्रा बेफोरबायदिनो माने बेफोरबायदि लिंना लांबाय चान्स मोनबाय रड एकदम माथायाव होदों आरोना माने मा बुंबावगोन दानि आथिखालनि मानसिफोरा दाउ अमाफोरबायदि मानसिखौ बुथारनाय किडनेप खालामनाय ओरैबायदि गिनो लागा जाबाय हिन्जाव गथ'फोरा हिन्जाव सिख्लाफोरा लामा दथा हारसिं थांनो हानाय नंला दा बेनिखायनो एसे सेफटि खालामना थाब्लानो जाबाय जोंनि बर' फिसाफोर गासिबो बिदा फंबाय बिनानाव बिब' गासिबो सेफटि खालामना थाब्लानो जाबाय जाहाथे जोंनि बर' समाजाव बर' हारिफोरा बेफोरबायदि जोंनि दाउ अमाफोरबायदि बुथारजाया किडनेप खालामजाया एसे सेफटि थाब्लानो जाबाय दै भिडिअफोरखौ नुनानै एसे गिनाय मोननांगौ बेनिखायनो नोंथांमोननि सेराव शेयार खालामदों जाहाथे जोंनि बर' गासिबो बर' हारिनि गथ'फोरा एसे सेफटि थायो थिग दङ दे बिदिब्ला भिडिअखौ फोजोबनाय जाबाय अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर खानायाबो गोलाव जाबाय सिनांसिगोन शेयार खालामनांगौ भिडिअखौ गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बाय